प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौ मोनसेनि उनाव मोनसे गोदान जौगानायनि हाबा मावनायखौ नुनो मोननाय जादों। चिरां जिल्ला रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि 40 बोसोरारि आयेन आफादनि जथुम्माखौ दिनै खुंफुंनाय जादों। बे जथुम्मायावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादों। बाहागो लानानै बिथाङा रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि सिङाव देग्लाय जेसेबां लायबिलिटिसफोर दंमोन बेफोर गासैखौबो रिकभार खालामजोबनो हादों, जायनि जाउनाव आसामनि मादाव बयनिख्रुइबो गिबिसिन थाखोआव सौहैनो हादों। लोगोआव बिदिनो बान्थाबो मोननो हादों होननानै मिथिहोदों आरो बिटिआर आरो सारा आसामाव थानाय बर'फोरखौ सासे भारतनि थागिबि बादियै गासै गावगावनि हानि लेखाफोरखौ थाबैनो खालामना लानो थाखाय खावलायहरदों। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया आसामनि गेजेराव जौगासिननाय होननायनि जा मुं मोनदों बेहा प्रमाण दङ। मानोना देग्लाय जोंनि बे रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि सिङावहाय जेसेबां लायबिलिटिस दंमोन बे लायबिलिटिसफोरखौ रिकभार खालामनायनि गेजेराव अल अभार आसाम बियो गिबि थाखोआव थांनो हादों। माने फ्राय रिकभार जादों, जायनि जाहोनाव बे एवार्डखौ मोनदों। थारमाने रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिया गावनि जा अबजेक्टिभ बे अबजेक्टिभफोरखौ मावफुंनो जाफुंनो हादों होननानै जोङो फोरमान मोननो हादों। दुखुनांथाव खोथाया बेनो, समबाय समितिनि मेम्बारशिप जानो मोनाबा थार लानो मोना, बे जोंनि थाखाय आरो स्पेसियेलि जोंनि बे सान्तिपुर रुनिकाटा हालामनि मानसिफ्रा माखासे एरियानि अनगायै बांसिन एरियानो फरेस्ट एरियायावहाय हा गैजायैखाय बा जों समबाय समितिजों लिंक थानो मोनैखाय बा रेशन कार्ड गैजायैखाय जों जेरै लन लानो मोनाखै। एपिएल बिपिएलनि बाथ्रा खोन्थाखौथ' बाद दोन, जों माने समबाय समितिनि गासैबो जा मोननांगौ गावनि मोन्थाय बे मोन्थायनिफ्राय जों बन्सित जानानै दङ। दा गतिके बेनिखायनो जोंनि मानसिफ्रा जेरै हा बुयै खारलागासिनो दङ। मोनसे हाखौ हादान सिफायखांबा बेखौ फानना गुबुन मोनसे हादान सिफायो। बेफोरबायदि केरेक्टारनिफ्रायबो जों जानगार नांसिगौ, नङाब्ला भारत हादोरा भारत सरकारा जा जोंनो मोन्थाय गावनि बेसिक माने राइट्सखौ होनो थांगासिनो दङ, मौलिक अधिकारखौ बा गुदि मोन्थायखौ, बेनिफ्राय बन्सित जायै बायदि जोंनि बिटिआराव थानाय बर'फ्राबो दुलाराय आसामाव थानाय बर'फ्राबो थागिबि हानि फिसा होननानै जोङो खुगायावल' बुङालासिनो हानि जा प्रमाण पत्र दङ बेखौ गोख्रै बहनना लानानै सासे भारतीय हिसाबै गावखौ बर' होननानै सिनायथि होनायनि मुङाव जोङो जा मोननांगौ मोन्थाय बेखौ इन्जय खालामनायनि सम फैदों। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।